दा फुरा एक्सननि ड्रेसाव दङ नै दा हारिनि दावहारु ओमफ्राय बेयो जाहैबाय पुलिस आसाम पुलिस नैबेबो हारिनि दावहारु गोगोम गावलायनाय जाखादोंब्लालाय अमा बेदर थायासु that's very important हास्लाबाखसै जोङो हास्लाबाखसै गुबुंले जानानै थानाय समाजफोरा गोग्गो समाज दाखांफिननायाव थेंक इउ बांद्रायबो सोंले आं नाला गावनोबो हागौ आंखौ गुबुन हारिनि नासयनायनिफ्राय जों फ्रि जानो हागोन खुलुमबाय लोगोफोर आङो दा दङ मोनसे जायगाखौ आं खिन्थाथ'ले दा नैबेवहाय नोंथांमोना फ्राय खोनाबाय थाखाबाय जानो हागौ जांख्रिथायनि थैसाम बर' सावथुन मुभि हिट मुभि मोनसे फैगासिनो दं दा शुटिं जागासिनो दं दा नैबे लकेसनाव आं दंफैयो आरो भिडिअखौ जों एसे सिगांनिफ्राय जागायनि लोगोफोर अब्ला लेट्स स्टार्ट द भिडिअ बेनिफ्राय आं दिनै फैदों नैबे स्कुटिजोंनो बेनिफ्राय आं भिडिअखौ जागायबाय नैबे जोंनि चिरां डिस्ट्रिक्ट निस्मा हालामनि मुंदांखा मोनसे दावहारु दलांनिफ्राय दा बिराद सान्दुंबो दुंदों दिनैहाय अखा गैया बोथोरा स्रांनै स' लोगोफोर थांबाय थानि आमगुरिसिम थांनानै मा जाहैगोन नोंथांमोना एसे इन्ट्र' नुखाबाय हारसिंसो ओमफ्राय लोगोफोर रावबो गैया दा आं हारसिङैनो थांगासिनो दं होजोंसो लोगो मोनहैजोबसिगोन सोर सोर दं सोर सोर गैया नुहैजोबसिगोन आरो खैला मैला मोनहां जाबाय अब्ला आं लकेसनाव मोनफैबाय लोगोफोर नै दा बेवहाय गोबां जिरायनानै दङ सोरबा माने ब्रेकआव दं सोरनिबा सिन जाथ'वाखै बेनिफ्राय बैयावहाय जागासिनो दङ हनै शुटिं बेयो माबा पुलिस आउटपस्ट हिसाबै बेखौ बानायदोंनो बेनिफ्राय नै सोरबा बिदिनो रेस्ट लादों हारिनि दावहारु ओमफ्राय बेयो जाहैबाय पुलिस आसाम पुलिस नैबेबो हारिनि दावहारु जोंहा बिजु फंबाय दङ नै बेलाय रलाबा मायावहाय स्पेशल एपियारेन्स औ बुंनो हाथ'वा रिभिल खालामनो हाया खिन्थु लादों नै बांद्रायबो सोंले आं नाला गावनोबो हागौ आंखौ थिग गैया आगुलिं टु सिटुएसन एक्सनबो लानो गोनां जानो हागौ बेनिफ्राय मेन रलाथ' बिसोरनो जाहैबाय नै बयजोंबो मोजां मोनजाग्रा फेभरेट ओमफ्राय माबोरै दं मोजाङै सुजुदों दसे बेवहाय रेस्ट लादों सेटआप खालामगासिनो एसे बेनि उनावहाय जों खालामफिनगोन आरो दा फुरा एक्सननि ड्रेसाव दङ नै दा गोमगासिनो जागासिनो दं औ बेबायदि आरो दे हाब बेयावथ' सिल्लाय गोजा नै लोगोफोरनि सिल्लाय गोजा वा बेनिफ्राय नैबाव नै नेक्स्ट सिननि थाखाय माने सिल्लायावहाय माने केमेरा सेटआप खालामगासिनो दङ नै अस्टादफोरा बेलाय नै नायदो आदैनि माथो गावब्रुनजानासो दं नामा जोबथारबाय गावब्रुनजानानै उनजोंबो गब्लंलायबावदोंसो हो नोंबो गब्लंजोबदों ओइस बाब गोगोम गावलायनाय जाखादोंब्लालाय हास्लाबाखसै जोङो हास्लाबाखसै नायसाय थैद भिडिअ फैखानाय अफिसारफोर गैयामोन जोङो लोंहैनायखौ नुवा फाग्लाया सेस बिदियावनो ओमफ्राय भेरि लाकि टु मिट सार केनि बसुमतारी सार जाहैबाय नैबे मा होनो बे जांख्रिथायनि थैसामाव एक्सननि डिरेक्सनखौ सारा होदों आरो बेनिफ्राय फैगौ समावथ' सारा मोनसे बलिउडनाव आरोबाव थांगासिनो दङ येते काम करि केनेका लागिसे सार very nice very enjoyable अमा बेदर थायासु that's very important ধুনীয়া এৰিয়া আছে আমাৰ বড়োলেণ্ডত হয় সেইকাৰণে পাহাৰ এণ্ড জংঘল এণ্ড পানী এণ্ড ঝৰ্ণা চব জেগাটো বহুত এনজয় কৰিছোঁ আৰু কিমান দিন আপোনাৰ শেষ নেকি ছাৰ আজি লাষ্ট ডে আছে আৰু এদিন আছে এৰাউণ্ড এসপ্তাহ 10 দিন পিছত আকৌ আহিব লাগিব এণ্ড অডিয়েঞ্চবিলাকে কি মানে কি এক্সপেক্ট কৰিব পাৰে এইটো মুভিৰ পৰা আজি যোনটো কৰি আছে ডিৰেক্টৰ এইটো একদম নেক্সট লেভেল একশ্যন পাব অ'কে আগতে আমাৰ ইণ্ডাষ্ট্ৰীত ইমান ব্লাষ্ট ৱাষ্ট গান ফায়াৰ গান বেটলছ গ্ৰেনেড ব্লাষ্ট পেট্ৰল ব্লাষ্ট এইবিলাক হোৱা নাই বাট এইবাৰ বম্বেৰ পৰা টীম এটা আহিছে 4জন মানুহৰ টীম উইথ 25-30 years of experience তেওঁলোকক লৈ পেলাই আমি ভাল একশ্যন কৰাব পাৰিছোঁ থেংক ইউ ছ' মাছ ছাৰ आरोबाव मेन रलनि आदा सुकबिर आं मिथिया दिनै बे ड्रेसाव दं नै दिनैहाय सिन दंना गैया आंखौ मिथिया दङ ओमफ्राय माबायदि सोलिदों सार माबाया शुटिंआ रायजोफोरनिफ्राय माबायदि लुबैदों
रायजोनि अनसायनाय मोननो लुबैदों जाय जेराव सुबिदा मोनो बेयावनो खाबु लानानै नायनो थाखाय खावलायनाय जाबाय आरो बे सावथुनाव गोबां माखासे मोजां मोजां मेसेज होनायखौ नुनो मोनगोन जाय मेसेजफोरनि थ्रुयै जोंनि माखासे गुबुंले जानानै थानाय समाजफोरा गोग्गो समाज दाखांफिननायाव मदद होगोन होननानै आङो फोथायो। दे थेंक इउ। दानिया जाहैबाय जोंनि नै रुबुल बर' मुंदांखा आंनि फेभारेट एक्टर ओमफ्राय मा होनो भिलेन रल नेगेटिभ रलाव एक नाम्बार ओरैबायदि फसायखायो आङो। थेंक इउ ओमफ्राय माबायदि मोनदों बेयाव नैबे सावथुनाव? औ दाथ' सावथुनाव खामानि मावनाथ' आंथ' एक्सुवेलि दिनैसो फैदों माने दा जाखिनि शुटिं लकेसनाव फैनानै नुदों जोबोद मोजां मोनदों आरो गोदोनि जा शुटिं लाबोबाय बेनिख्रुइ एसे आलादा नुदों आरो माने फुल इउनिटिजों खामानि मावनानै मोजां मोनदों फुल इउनिटि लानानै खामानि मावदों नालाय मोजां नांदों आरो इउनिटि खौसेयै बयबो ज' बे आरो ओमफ्राय आं मोनसे खोथाखौ एक्सपिरियेन्स खालामदों नैबे आदा जायोना मा जागोनथाय आदायानो जागोन नैबे आदा रुबुलखौ लोगो मोननानै माने मोगथाङाव ओरैबायदि सिम्पोल मानसियानो ओमफ्राय नोंथांमोना स्क्रिनाव माबायदि नुयो बेखौहाय स्क्रिनावहाय एखेबारे राखाव रासि आरो बिनि कमेडि मानिनांगोन नेक्स्ट लेभेल आरो जायफ्रा बेबायदि सानो नैबेनि एक्टिंखौ फसायथारो बिरादनो कमेन्ट खालामदे दानो ना मा होनो आदाने? नाजागासिनो आरो बे लाइनाव सावथुन मुलुगावहाय मानसिफोरखौ आरो अनसायगोन होननानै आसा खालामबाय बेनो लोगोसेनो बिथांनि चेनेलखौ साबसक्राइब खालामनो थाखाय थेंक इउ लाइक खालामनो थाखाय आं खावलायनाय जाबाय रायजोफोरखौहाय। थेंक इउ दे हामबायसै आदा ने। बे समाव सासे जोंनि बर' सावथुन मुलुगनि मुंदांखा डिरेक्टर स्क्रिप्ट राइटार प्रडिउसार बिथां सार पंकज लाहारी दा बिथाङा दंबाय थायो दा नैबे शुटिं समाव जांख्रिथायनि थैसाम दा माखासे सोंथिफोर जों सोंनानै लानि सारनिफ्राय दा बेनो जादों दा नैबे सावथुननि गेजेरजों माने मा फोरमायनो सानदों? सावथुनाथ' थोंजोङै रिलेटेड टु जाथि हारिजों थोंजोङै सोमोन्दो गोनां। बे सावथुनाव ओरैबायदि खायसे खोथाफोरखौ बेरखांहोनाय जादों जायफोर खोथायानोखि जोंनि दावगाबोनाय इयुन जोलैफोरखौ खायसे जाथिखौ बबे लामाजों लाङोब्ला जोङो गुबुन हारिनि गादबनायनिफ्राय गुबुन हारिनि नासयनायनिफ्राय जों फ्रि जानो हागोन मुलुगाव सिनायथि जानो हागोन बेफोर खायसे जोङो बेरखांनाय जादों बेबायदि खोथाफोरखौ। दा ओरैबायदि जायो दा गोबाङानो बुङो जोंनि हारि होननानै बुङोब्ला बर' हारि होननानै बुङोब्ला माने बायजोआव आरो आइजें लाग्रा हारि होननानै बुङो आरो मुगैयो नासयो नाथाय बेनि उनाव मा दङ बेनि उननि स्ट'रिया मा बेफोरखौ गोबाङानो मिथिया। दा बेहाय ओरैबायदि होदों जों मानो बिदि लामायाव थांनो गोनां जादों मा जाहोननि थाखाय सोरनि दायाव बैफोर खोथाखौ बुरखांनाय जादों आरो दा जेरैहाय जों मोनसे जाथिखौ जुदि जोङो गोजौसिम दैखोलांनो गोनां जायोब्ला बा गुबुननि गादबनायनिफ्राय जोङो जुदि जोंनि हारिखौ रैखा खालामनो गोनां जायोब्ला जोङो नट उइथ द गान्स नट उइथ द आर्मस जोङो अस्त्रजों नङा जों गानजों नङा जों बेखौ सोलोंथाइजोंबो जोङो बे खामानिखौ जों मावनो हायो आरो नैबे मोनसे पइन्टखौ जोङो बे सावथुनाव नोजोर बोनाय जादों। दा नोंथांमोना थागथियारि जानानै थादो नैबे सावथुनखौ नायनो थाखाय आरो बयबो मदद होगोनखौ आङो आसा खालामदों आरो